खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायनिगिरिखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा। चिरां जिल्लानि एडिशनेल सेसन्स जज कर्टआ मैया सासे थागिबि उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायनिगिरिनि बेरेखायै मोनसे बिदिन्थि गोनां राय होयो। उफ्रा सत्र बिजिरगिरि रूपक रजकनि बिजिरसालिया 24 बोसोर बैसोनि दायनिगिरि आसामी सादेक आलीखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा आरो आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि आयेन पक्स'नि सिङाव 25,000 रां जुरिमाना होदों। खौरां मोननाय बायदिब्ला 2023 मायथाइयाव बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय वार्ड नम्बर 4 गग्लापारानि थागिरि आरो सानै हाबा जानाय गथ'फोरनि बिफा साहिद आलीनि फिसाज्ला सादेक आलीया मोनसे थागिबि हिन्दु हारिनि सासे उन्दै गथ'जों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो सोमजिहोदोंमोन आरो गावनि थाग्रा खुलियाव आथोनारि गाग्लोबदोंमोन। 30 मार्च 2023 मायथाइयाव गग्लापारानि जायगानि सुबुंफोरा लाभ जिहादनि अजद होदोंमोन आरो दायनिगिरि सादेक आलीखौ साबसिन राहाजों पुलिसनो गथायना होदोंमोन। उनाव गाग्लोबजानाय उन्दै गथ'नि बिमा-बिफाया दायनिगिरि सादेक आलीनि बेरेखायै बासुगाव पुलिस थानायाव एफआइआर होयो। गाग्लोबजाग्रा नखरनि एफआइआरनि सायाव बिथा खालामनानै बासुगाव पुलिस थानानि पुलिसआ मोनसे केस रेजिस्टार खालामो आरो सादेक आलीखौ आथोनारि दायनिफ्राय खुदियाफोरनि रैखाथि आयेन पक्स'नि सिङाव खायो आरो जेलाव दैथायहरो। बेखौ गोसोखांनो हायो दि मैयानि रायाव 25,000 रां, जायखौ जुरिमाना फोनांनाय जादोंमोन, आरोबाव 3 दाननि जोबथेसालिनि साजा होनाय जादों। पाब्लिक प्रसिकिउटर नन्दिता बसुमतारीया गासै बिसारनि समाव बोलि जानांनाय सुबुंनि जानानै बिजिरसालियाव जुक्ति होदोंमोन। बिजिरसालिनि रायखौ मिथिनानै बासुगाव सोहोरनि वार्ड नम्बर 4 नि गग्लापारानि सुबुंफोरा गोजोननाय फोरमायो आरो बासुगाव पुलिस थानानि पुलिसखौ साबायखर बावो। नैथि खौराङाव दङ आसाम सोरखारा एप्रिल 2025 निफ्राय मावख'आरि बिथोनाव असमिया राव सोलायनायखौ बिथोन होदों। आसाम गोरोबथानि दफा 6 खौ मावफुंनायनि फारसे मोनसे गेदेर आगानाव हादोरसा सरकारा फोसावदों दि 14 एप्रिल 2025 निफ्राय असमिया राव सोलायनायखौ गोनांथार खालामनायजों लोगोसे ट्रेन्सफार आरो पस्टिं बिथोन, स्किम बिथोन, मावख'आरि गोसोखां बिलाइ, नेम खान्थि आरो फोसावनायखौ लाफानानै गासैबो मावख'आरि बिथोनफोरखौ मोननै रावारि महराव फोसावनाय जागोन। अष्टदश मुखुटार उन्नयननि मालानि सिङाव आसाम रायजो बाजेट 2025-26 आव मख'नाय बे हाबाफारिनि थांखिया सोरखारि सुंज्रोबनायाव असमियानि बाहायनायखौ गोख्रों खालामनाय आरो मावख'आरि लिरबिदांफोराव बेनि गोनांथिखौ रोखा खालामनाय। बेनि अनगायैबो रायजो सोरखारा सोमोन्दो गोनां बिफावफोरखौ बे बिथोनखौ मावफुंनो थाखाय थांखि लानाय मावथांखि बिथांखिनि फोरमायथि होनानै मोनसे गुवारै फोरमायथि गथायनो बिथोन होदों। रिपर्टखौ 15 साननि गेजेराव cm-cell@assam.gov.in आव दैथायहरनांगौ होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ बिटिआर सोरखारा 30 मार्चआव गिबि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि खुंगोन। कटन मुलुगसोलोंसालियाव गिबि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि खुंफुंनाय जागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सोरखारा सोलोंथाइ बिफाननि हेफाजाबाव 30 मार्च 2025 खालि गिबि खेबनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि खुंनो थियारि जादों। कटन मुलुगसोलोंसालिनि केबिआर अडिट'रियामाव खुंफुंजानो गोनां बे हाबाफारियाव आसामनि सोलोंथायारि फसंथानफोराव फरायसा सान, छात्र दिवस महरै फालिजानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ गोसोखांगोन। बड'लेण्ड मडेल अफ पिस बड'लेण्डनि सोलायनाय आरो इयुननि थाखाय मोनसे नोजोर बे आयदानि सायाव ओनसोलनि दावगानाय आरो जौगानायनि सायाव सावरायनायनि लामाखौ गोरलै खालामगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन आरो गाहाय बिबुंथि लाखिगोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ हाबाफारिनि आयदानि सायाव बोलो होनानै गोसोखां बिबुंथि होगोन। बे हाबाफारियाव माननि आलासि महरै कटन मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार रमेश चन्द्र देखायाबो नुजाथिगोन। बिथाङा बिबुंथिनि उनाव मोनसे इन्टारेक्टिभ सेसनखौ सामलायगोन। बेजों लोगोसे आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि नारायण कनवारआ बराय बिबुंथि होगोन।
बे हाबाफारिनि थांखिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनमोनथाइखौ मान होनायजों लोगोसे बड'लेण्डनि सोलायनाय आरो इयुननि सायाव ओंथि गोनां सावरायनाय लाबोनाय। ब्रैथि खौराङाव दङ आसामआ अपारेशन ब्रह्मानि जोहै म्यानमारनो 15 टन रिलिफ हेफाजाब दैथायहरदों। गिख्रंथाव बांग्रिंनि उनाव भारतआ म्यानमारनो 15 टन अनसुंथाइ दैथायहरदों। म्यानमार आरो थाइलेन्डनि माखासे बाहागोफोराव 7.7 मेगनिट्युड गोहोनि गिख्रंथाव बांग्रिंनि फिननाय महरै भारतआ अपारेशन ब्रह्मानि सिङाव 15 टन रैखाथि जगायथाय दैथायहरदों। भारतारि अख्रां सान्थ्रिनि गंसे C-130J रौनिया रोगाथाइ बिरखंआ यांगुननो हेफाजाब होदों, जाय थांना थानायफोरनो गोनांथार रैखाथि होदोंमोन। रिलिफ पेकेजआव टेन्ट, कम्बल, स्लिपिं बेग, जाग्रा आदारनि पेकेट, साखोन-सिखोन किट, सानखराङारि लेम्प, जेनेरेटर सेट आरो गोनांथार मुलिफोर जेरै पेरास्टामल आरो एन्टिबाय'टिकफोर दं। रिपर्टनि बायदिब्ला बांग्रिंआ सा 1002 सुबुंफोरनि जिउ लादोंमोन, जाय सा 2376 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन आरो सा 30 गोमादोंमोन। बे खैफोदआ गोबां खहा खालामदोंमोन, बिल्डिंफोर, दालांफोर आरो बिथायारि सानज'थायफोरखौ गोग्लैदोंमोन। 28 मार्चखालि 7.5 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिंनि उनाव म्यानमाराव 4.3 मेगनिट्युड गोहोनि आफ्टारशक फैदोंमोन, जाय रैखाथि हाबाफारिखौ गोब्राब खालामदोंमोन। भारतनि गोख्रै फिननायनि थांखिया गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव मोनफिन्नायनि नाजानायखौ हेफाजाब होनाय। बाथि खौराङाव दङ धुबुरीयाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउनि सायाव बिजाब बेखेवदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ आरो बिहोमाफोरनि सोमोन्दै लिरनाय गांसे बिजाब, जायखौ अहिंसानि क्रुसेडार महरै मिथिनाय जायो, सनिबाराव धुबुरी PGTT फरायसालिमायाव मावख'आरि महरै फोसावनाय जादोंमोन। मानिक कुमार ब्रह्मजों लिरजानाय बे बिजाबा गोजोन आरो खौसेथिखौ बांहोनायनि मानगोनां धोरोमारि दैदेनगिरिनि थांखिनि बागै मोनसे गियान गोनां फोरमायथि होयो। बे हाबाफारिखौ परबतझरा आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मददजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ खुंदोंमोन। गोबां गेदेमा सुबुंफोर आरो ब्रह्म हारिनि सोद्रोमाफोरा बे फोरबोआव बाहागो लादोंमोन आरो गुरुदेवनि गोजोर उनमोनथाइनि थाखाय बाख्नायदोंमोन। धुबुरी PGTT फरायसालिमानि गोरायुं डक्टर अट'बार रहमान मण्डल आरो गुबुन बुंथिगिरिफोरा गोरोबलायनाय आरो बुजिलायनायखौ बांहोनायाव गुरुदेवनि फोरोंथायनि गोहोमनि सायाव नोजोर होदोंमोन। नखरनि सासे सोद्रोमा निरन्जन ब्रह्मआ बे मावथांखियाव बिहोमा होग्रा साफ्रोमखौबो साबायखर बावदों आरो मिजिं थिदों दि बे बिजाबआ इयुन जोलैफोरखौ गोजोननि लामायाव थांनो थाखाय थुलुंगा होगोन। बे बिजाबनि फोसावनायखौ अहिंसा आरो अननायनि बेसेनफोरखौ रैखा खालामनायाव मोनसे गोनां आगान महरै नायनाय जायो, जाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मोनसे गोजोन समाजनि नोजोरखौ गोख्रों खालामो। बे हाबाफारिया गासैबो हारिनि गेजेराव खौसेथि आरो बुजिलायनायनि खावलायनायजों जोबो। द'थि खौराङाव दङ आबादारिफोरखौ गोहो होनाय। आसाम केबिनेटआ MSPनि सायाव उफ्रा हेफाजाबखौ गनायथि होदों। आबादारिफोरखौ गोहो होनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानाव आसाम केबिनेटआ गाहाय आबादफोरनि थाखाय बाङाइसिन हेफाजाब बोसोननि सायाव मोनसे उफ्रा टप-आप खालामनो गनायथि होदों। 1 एप्रिल 2025 निफ्राय 31 मार्च 2026 मायथाइसिम गोहोम गोनां रायजो सोरखारा माइनि थाखाय कुइन्टेलसेयाव 250 रां आरो बेसरनि थाखाय कुइन्टेलसेयाव 500 रां उफ्रा रां होगोन। बे थिरांथानि थांखिया आबादारिफोरनि आयखौ बांहोनाय आरो आबादारि सुबुं समाजनि थाखाय साबसिन राङारि रैखाथिखौ रोखा खालामनाय। बे आगानजों सोरखारा आबादारिफोरनो बांसिन मदद आरो दिदोमथि होनो नाजादों, जाय रायजोआव आबाद जौगानायनि फारसे गावनि रादायखौ गोख्रों खालामदों। मावख'आरिफोरा फोथायो दि बे हाबाफारिया बांसिन आबादारिफोरखौ आबाद मावनायाव रां थिसननो आरो गासै दिहुनथायखौ जौगाहोनो थुलुंगा होगोन। बांनाय MSP टप-आपआ हाथाइनि सोलाय-सोल' आरो दिहुनथाय खरसाजों मोगा-मोगि जानांनाय आबादारिफोरनि थाखाय मख'जाथाव गोजोननाय लाबोनो हागौ होनना साननाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।